खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै क'क्राझाराव थानाय आर.एन.बि सिभिल हस्पिटालनि थाखाय धरना होग्रा रायजो राजानिसिम मोनसे गिदिर सोंलु सोंदों बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ। गोदानै लुनाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव आर.एन.बि सिभिल हस्पिटालनिफ्राय माखासे फाहामथायनि बिफानफोरखौ बोखांना लांनायनि बेलायाव आर.एन.बि सिभिल हस्पिटालाव जेसेबां फाहामथायनि खाबुफोर दङमोन बेफोरो गासैबो आर.एन.बि सिभिल हस्पिटालावनो थानो नांगौ होनना अजद आरो दाबि खालामनानै धरना होनाय रायजो राजाखौ सोंनाय जादों। मेडिकेल कलेजखौ नांगौ ना नाङा? बे सोंलुखौ सोंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। आर.एन.बि सिभिल हस्पिटालनिफ्राय माखासे फाहामथायनि खाबुफोरखौ मेडिकेल कलेजआव बोखांना लांनायनि जाहोनफोरखौबो दिन्थिना होदों सीएम प्रमद बर'आ। जुदि गंसे मेडिकेल कलेजआ सोलिनांगौब्ला बेवहाय सानसेयाव 800नि बांसिन पेसेन्टफोर थानो नांगोन। बबेखानि आर.एन.बि सिभिल हस्पिटालावनो गासैबो फाहामथायनि खाबुआ थायोब्ला मेडिकेल कलेजआव पेसेन्टआ खम जागोन। जाउनाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाला थांनानै थानाया गोब्राब जागोन। बेखायनो जिहेतु जोंनो मोननैखौबो नांगौ, मोननैखौबो लाखिनांगौब्ला माबोरैहाय लाखिनो हागोन बेखौबो जोंबो सिन्था खालामदों होनना बुंदों सीएम प्रमद बर'आ। मेडिकेल कलेजखौ नांगौ होननानै बिथांमोनाबो बिदोंमोन, जायफोरा धरनाखौ लिड खालामगासिनो, आरो मेडिकेल कलेजनि जायगाखौबो बिथांमोनानो सायख'दोंमोन इउपिपिएल सरकार फैयैनि सिगां। बिनाय बायदियैनो क'क्राझाराव गंसे मेडिकेल कलेजआ फैबाय, नाथाय बाथ्राया जाबाय दा मेडिकेल कलेजनो 800नि बांसिन पेसेन्ट नांगौ। सीएम प्रमद बर'नि बुंनायनि ओंथिया बेनोदि मेडिकेल कलेजखौबो नांगौब्ला आरो बेखौ सोलिहोनांगौब्ला आर.एन.बि हस्पिटालनि सुबिदाफोरखौ खमायनांगोन, जाहाथे मेडिकेल कलेजाव पेसेन्टआ बाङो। धरना होग्राफोरानो बै समावनो मेडिकेल कलेजआ बेयावनो जानांगौ होनना दाबि खालामदोंमोन। नाथाय बै समावनो बे जायगाखौ होआमोनब्ला बै समावनो बुंनांगौमोन जे मेडिकेल कलेजआ आर.एन.बि हस्पिटालावनो जानांगौ होनना बुंनायमोनब्ला आर.एन.बि हस्पिटालावनो जागौमोन होनना बुंदों सीएम प्रमद बर'आ। मैया 12 जुन दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्ला रायमना नेशनेल पार्कनि साखाथियाव रायमना क्लाबनि लांगोनायाव बड'लेण्ड मुंख्लं सानखौ मेहेरगोनाङै फालिनायजों लोगोसे बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव सेथि मुंख्लं जानाय सुजित नार्जारिजों लोगोसे मुंख्लं जालांनाय बर'नि बिर जोहोलावफोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव रोजा रोजा मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावफोरनि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आर'ज गाबनायजों लोगोसे बिथांमोननि थांखि, आलादा बड'लेण्डनि गेरेमसा माहारि दानायनि थांखि आरो नोजोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा एसेबो बावगाराखै होनना बुङो आफादगिरि दिपेन बर'आ। जेब्ला 12 जुननि मुंख्लं साननि हाबाफारिया फैयो, दुलाराय बर' माहारियानो गोसोखाङोदि जोंनि थांखिया आलादा रायजो। जायफोरा जिखि बुङा मानो, जाय जिखि सोंलु दैखाङा मानो, दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि जिउ होनाय आल्टिमेट गलखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो बावाखै आरो बावनाय नङा होननानै बुङो आफादगिरि दिपेन बर'आ। एबसुआ मोनसे माहारियारि आफादब्लाबो राजखान्थियारि दाबि आरो इस्युखौ लानानै हाबा मावनायनि बेलायाव राजखान्थियारि इनिसियेटिभखौबो सम सम लाबोनो गोनां जादों होनना बुङो आफादगिरि दिपेन बर'आ। 2020 मायथाइनि सान्थि सुक्तिनि उनाव प्रमद बर' दैदेननाय दोलोखौ एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनायनि थांखियाव बिथांमोनखौ पावाराव लाबोदों। 2021 मायथाइयाव आसाम बिधान सभायाव सा 8 एमएलएफोरखौ देरहाहोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम एसेम्ब्लियाव बर' हारिया जाहाथे बांसिन मर्यादा मोननो हायो, बिनि थाखाय बिथांमोनखौ देरहाहोदों। 2022 मायथाइयाव रायजो सभायाव एमपि दैथायहरनो हाबाय, आसाम बिधान सभायाव मन्त्रि मोननो हाबाय, सा 7 एमएलए मोननो हाबाय आरो 2024 मायथाइयाव 10 बोसोर खोमाना लानो गोनां जानाय 1 नं क'क्राझार लकसभानिफ्राय बर' हारिनिफ्राय जयन्त बसुमतारीखौ दिल्लीयाव दैथायहरनो हाबाय। लकसभा आरो रायजो सभायाव साफा साफा एमपि मोननो हाबाय। बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ आबुङै मावफुंनो थाखाय मोनसे गोख्रों राजखान्थिनि थासारिनि गोनांथिमोन आरो बेखौ दानानै होनाय जाबाय। दायो एकर्ड बायदियै बियाब दानाय, सिमा बारायनाय, पावार एन्ड साबजेक्ट बांहोनाय, आर्टिकल 280 नि बाथ्रा
बर' कसारि काउन्सिलाव भिलेज नटिफिकेशन सोनांगौ। सनितपुर बिश्वनाथखौ बिटिआरआव सोसननांगौ। कार्बि आंलंनि एसटि हिलनि मर्यादा एनडिपिनि जेंनाफोर आरो इउनिभार्सिटि कलेज इनफ्रास्ट्राक्चार गायसननांगौ। बेफोर गासैनि थाखाय दिल्लीयाव नरेन्द्र मदिखौ खावलायदों होनना बुङो मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ। 6 दाननि गेजेराव बेफोर गासैखौबो आबुङै मावफुंना होआब्ला गणतान्त्रिक आन्दोलन खालामगोन होनना बुंदों आफादगिरि दिपेन बर'आ। आसामनि फरायसुला आरो फरायसुलिफोरनि थाखाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गोजोनथाव खौरां फोसावदों। बे बोसोरनिफ्राय जायफोर हिन्जावसाफोरा हायार सेकेन्डारियाव एडमिशन लाबाय बिथांमोना हायार सेकेन्डारिखौ कमप्लिट खालामनायसिम दानफायाव 1000 रां मोननो हागोन होनना फोसावदों गिबि मन्थ्रिया। आरो बे रांखौ दानफ्रोमबो 11 खालाराव एकाउन्टआव सोना होगोन होनना बुंदों गिबि मन्थ्रिया। जायफोर हिन्जावसाफोरा हायार सेकेन्डारिखौ पास खालामनानै 3 बोसोर एबा 4 बोसोरनि थाखाय डिग्रियाव एडमिशन लागोन बिथांमोना एडमिशन लानायनिफ्रायनो दानफायाव 1250 रां मोननो हागोन। जायफोरा डिग्रिखौ पास खालामनानै पस्ट ग्रेजुएट एबा बिएडआव एडमिशन लागोन बिथांमोना मोननो हागोन 2500 रां सरकारनिफ्राय मोननो हागोन। बेनि गेजेरावनो माखासे कन्डिशनफोर लाखिदों। हायार सेकेन्डारि आनजादखौ मोजां नाम्बार लाना पास खालामनाय फरायसुलिफोरनो स्कुटि होनाय जायोमोन। बे आसनिखौ मोननो हानाय नङा आरो जुदि स्कुटिखौ नांगौब्ला दानफ्रोमबोनि रांखौ मोननाय नङा। बे आसनिखौ मन्थ्रि आरो एमएलएफोरनि फिसाजोफोरा मोननाय नङा। जायफोर फरायसुलिफोरा प्राइभेट कलेज आरो इउनिभार्सिटियाव फरायो बिथांमोनाबो बे आसनिखौ मोननो हानाय नङा। नाथाय भेन्सार कलेज इउनिभार्सिटियाव फरायनायफोरा मोननो हागोन। बे आसनिखौ हाबा जानानै फरायनाय फरायसुलिफोरा मोननो हानाय नङा। नाथाय पस्ट ग्रेजुएट फरायनायफोरा हाबा जानायाबो बे आसनिखौ मोननो हागोन होनना फोरमायदों गिबि मन्थ्रिया। जायफोरा डिग्री फरायबाय थानाय समावनो हाबा जादोंब्लाबो बिथांमोनाबो बे आसनिखौ मोननाय नङा आरो जायफोरा फरायनायखौ दोनथ'यो बिथांमोनाबो मोननाय नङा। बेनि थाखाय बोसोरफ्रोमबो रिनिउएल खालामनाय जागोन होनना बुंदों गिबि मन्थ्रिया। जायफोरा क्लासआव मोजाङै एटेन्ड जाया आरो जायफोरा फेल जायो बिथांमोनाबो बे आसनिखौ मोननाय नङा होनना फोरमायदों। बे बारनिफ्राय 60% एबा 60% मोननाय फरायसुलिफोराबो स्कुटि मोननो हागोन होनना बुंदों गिबि मन्थ्रिया। बे आसनिखौ उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानायनि थांखिजों लानाय जादों होनना फोरमायदों गिबि मन्थ्रिया। बेफोर आसनिनि थाखाय एवारनेस प्रग्रामबो लानाय जागोन होनना फोरमायदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। थेंक इउ सो माच रायजोफोर जायफोरा भिडिअखौ जोबजासिम नायजोब्बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। थेंक इउ सो माच।